हेलौ गाइस, बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ'आवहाय बरायग्रोनाय जाबाय। आं दायो फुंनि समावहाय भिडिअ रेकर्ड खालामदों। बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। दायो आं खामानियाव थांगासिनो आरोना। सानफ्रामबो बेनोसै खामानि, मा बुंबावनो आरोना, सोलायबाय थायो खामानिया। दिनैहाय गुबुन दाबसे लामाजों थांगासिनो आरोना आङो। बिनि थाखायनो एसे नायलांसै लामा जानला मोनला बखिलांलाबायनोसै आरोना। एसे फुङावनो भिडिअ रेकर्ड फुङावनो सिखारना फैदोंथ', एसे मोखांफोरा बुथे जानो हागौ, बुथे नुदों जानो हागौ ना आरोना। नायलांदो आरोना एसे आंनि बे खाब्रै खुब्रै मोखांखौबाबो, बोरायनाय मोखांखौ मा होनो, पुरा ट्राफिक जाम। बोरै बारगोन दा? जारलालै, बारनांगौ आरो दायो। थांबाय र'। फाग्ला नामा बेलाय? फाग्ला खर' गाज्रि दां। लामा गोदानजों फैदों नालाय, खनसेल' फैफेरदोंमोन आं बे लामाजों, दा सिनाय मोनाखै बारा मोजाङै, आन्दायलाबायदों। खामानियाव दा बोरै टाइमलि सहैगोन ना सहैला, टाइम होनाय माने बुजिदों जानो हागौ नोंथांमोना। एसेबां फुंनिफ्रायनो गारि जाबायना बिथिं। आं दस्रा लामाजों थाङोमोन, गारियानो जायामोन बारा। दा बिथिं लामा गारियानो गारि, नायदो। बारनि र'। फुङावनो एसेबां गारि जायोना? बिथिं निउस पेपार फानदों। फुङावनो ओरैनो सिखारना लायोबाथ' मोजां नाङो आरोना गोसोखौ। दा आं मोनायाव उन्दुना लायासै मोजाङै, मा बुंनो। माने मैया एसे बिजि जादोंमोन आरोना, मोनायाव उन्दुना लायासै, माने एसे बिजि जादोंमोन मैया। 12:30 जाखादों। ओमफ्रायलाय खै घन्टा उन्दुबावनो मोननो, दसे घन्टासेसो मबाइल नायबाय। ओमफ्राय 1:30 जाखाबाय। ओमफ्राय दा 5:30 सिखारनांगौ। होमबा बोरै मोजां उन्दुनो मोनदों, नङा होनबा? थांगासिनो आरोना लामायाव। दा फुंनि समाव भिडिअ नायदोंब्ला बयखौबो गोजोन फुंबिलि, आरो मा बुंबावनो, एसे नायदो। जायगायालाय मोजांलै नायनो, नै दाउखाफोरा खाथियाव फैयो। दाउखाफोरा खाथियावनो फैयो। माबाफोर सोंनो गोसोबा सोंबानो जाबाय आरोना, आं रिप्लाय हरनो नाजागोन। एसे लामाखौ देखायनो र'। बेयावहाय मन्दिरमोन आरोना। बिथिंबो दङ, दंलाबायलै बिसिना मा
मन्दिर दङ बुंनो हाला बेयावबो मन्दिर दङ बिथिंबो मा मन्दिर मिथिला बिबार होरि फानो आरोना बिसिना लामा टाउन एरियायाव बिदिनोसै जायखिजाया बिबारबाबो बायनांगौ जोंनियासो जों गामियाव खाबानो मोनो बिथिङा बायनांगौ जायो ना टाउन एरियायाव जेरावखि जाया टाउन एरियायाव बायनांगौ जाखायो मोननो थाङा आं खामानियाव सहैसिगोन आरोना फुरा गोजौ बिल्डिं मोनसे दङ बेयो 7 स्टार हटेलनो बारा गोजान गैला आरोना लामा ससेनिफ्रायसो भिडिअ खालामदों आं थारमाने रुमनिफ्राय खालामाखै रुम ओंखारजेननायनिफ्राय खालामाखै बिथिं खृष्टान धोरोमनि मा होनगोन मा दङ बारा मिथिया आरोना दा नै खृष्टान धोरोमानो जा हिन्दु धोरोमानो जा आरो मा होनो इस्लाम मुस्लिमनियानो जा जेराव मेराव दं आरोना बिल्डिंआ बेसेबांबा गोजौखा 7 स्टार हटेलनो 7 स्टार बेसेबांबा गोजौ आरोना माब्लाबा हाबनो मोननायमोनबा मोननै दङ बेसेबांबा गिदिरखा गोजाम न' मा दंथाय दाहाय र' एसे रिल्स बानायलांगोन आं ससे ओरैनो मोजां जायगाखौ मोजां नांदों जायगा जेबो उदिस गैया बुद्धि गैया बिजौ गैया भिडिअसो जायो माने बुद्धि गैया बिजौ गैया भिडिअ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लाइक खालामना हो शेयार खालामना हो कमेन्ट खालाम बुद्धि गैया बिजौ गैया ब्लग मा होनगोन जानला मोनला ब्लग उनफोराव खोन्थागोन आङो माबा एसे रायज्लायनो गोनां मा रायज्लायनांगौ रायज्लायनाङा एसे उनफोराव माब्लाबा रायज्लायबायगोन र' इउटुबनि सोमोन्दै फेसबुकनि सोमोन्दै एसे मालाबाफोर रायज्लायलाबायगोन र' दा आं सफैबाय आरोना जायगायावहाय सफैबायानो आङो थारमाने जायो आंनि जायगायावहाय दा मा बुंबावनो सफैबाय मालाबा लोगो मोनफिनलायसिगोन आरोना
नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन। दा भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोजोन्थों बयखौबो। एसेयावनो दोनथ'नोसै। बाय।